खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 14 आगष्ट 2020 शुक्रबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय सुशांत सिंह राजपुतनि केसनि फाइलखौ मैयाहाय सीबीआईआ सुप्रिम कर्टआव साबमिट खालामबाय एबा जमा खालामबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जोंनि बे भारत हादरनि बयनिसायबो गिदिरसिन प्राइभेट सेक्टर रेल कोच फेक्टरिखौ तेलेंगाना रायजोआव मैयाहाय बेखेवनाय जाबाय। नैबे माखासे सावगारिखौ नायनो हागोन नोंथांमोनहा। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनमाव बिफाया गावनि फिसालाखौ बुथारबाय, हामारजों देनानै बुथारबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बिफाजों फिसालाजों हानि थाखाय माने गायग्रा हाफोर थायोना, हा बिथाफोर थायो, बे हानि थाखाय नांलाय खमलाय जादोंमोन। नांलाय खमलाय खालामफुबाय थानाय समावनो बिफाया गावनि फिसालाखौ हामारजों देनानै बुथारबाय। दा बे दुथां बिफाखौ नैबे नुबाय थानायानो जाहैबाय बिफा। दा बे बिफाखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय होननानैबो फोसावनाय जादों। लोगोसे हायद्राबादनि बाय'ल'जि कम्पानिया बायलर कलेजजों लोगो जानानै कर'ना भाइरासनि मुलिनि प्रजेक्टखौ मावगासिनो दं होननानै फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं मैयाहाय उत्तर प्रदेशआव गंसे गारिनिफ्राय 500तानिबो बांसिन खासेव रिकभार खालामनो हादों एबा गारिनिफ्राय मोननो हादों। दा बे खासेव फालांगिरि खालामग्राखौ पुलिसफोरा मैयाहाय एरेस्ट खालामनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसाम सरकारा लकडाउननि माखासे नेमखान्थिफोरखौ 16 आगष्टनिफ्राय सोलाय सोल' खालामनानै होनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे थांनाय बुधबारखालि जुबिनखौ गुवाहाटी गणेशगुरि खाथिनि काइलिपारा थांग्रा लामायाव माखासे दुथांफोरा एटेक खालामदों। दा बे जाथायखौ लानानै गंसे गारि नाम्बारनि सायाव दिसपुर पुलिसा एफआईआर होनाय जाबाय होननानैबो फोसावनाय जादों। गारि नाम्बारा जाहैबाय AS01BY0675। बेनो जाबाय गारि नाम्बारा। गुबुन खौराङा जाबाय सा सानजा भारतनि गासै मोनद' बिग्रायारि हान्जाफोरा 15 आगष्टखालि 11 घन्टानि थाखाय बन्द' फोसावनाय जादों। फुंनि 6 बाजि रिंगानिफ्राय बेलासिनि 5 बाजि रिंगासिम बन्द'खौ फोसावनाय जादों होननानै बुंनाय जादों। लोगोसे जोंनि बे आसामाव दैबानाजों दासिम थैनाया 110 जन जाबाय। दासिमबो गोबां सुबुंफोरानो गाव गावनि न'खराव थांफिननो हायाखै होननानै मिथिनाय जादों। लोगोसे जोंनि बे आसामाव कर'ना भाइरासजों थैनाया दासिम गासै 169 जन जाबाय। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।